आं माबायासो हेल' एभ्रिवान गासिखौबो खुलुमबाय दिनैहाय बे फुङावनो आरो ब्लग स्टार्ट खालामफिनबाय आरो ना हाबानि ब्लग मैयाहाय माने हिन्जाव लागोआवमोन आरो ना हिन्जाव लायदोंमोन दिनै आरो हौवा लागोआव पुरा माने रेडि खामानि मावनो थाखाय रेडि जानानै हायदों आरो ना जोङो साथामजों थागोन ओइ सासे हायगासिनो साथामजों थांगोन आरो ना जोङो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै हो आरो ना दायो जों थांसै आरो ना साथामजों होलांखानोसै पइन्ट होलायलायना खिथिनोसै नामा सिथिं सानै होलांखानोसै साथामजोंनो मैगं हादों आरो नायसै आथिं ओंखाम संदो दे दालाय होफिनदो दे माबायदि जायो देलायग्रा सिख्लाफोरखौ बाराद्राय मेकआप लादोंबा माने बे पियर नङा माबा माबि दंदेरो रियेल ना डुप्लिकेट हमना मोना आरो ओंखायनो बांसिन सेंग्राफ्रा हौवाफ्रानो जाया देलाया बेसो नं गुबै महर होननानै मोजां नायो दे एग्जाम्पल होदो बायदिसिना दंदेरोबाथाय माने बेयो डुप्लिकेटसो थारमाने मेकआप लाग्रा बिनियानो खारखाबाय हनै सोंनाया न मेकआप लाग्रा नोंनिया दासो मावथि नुदों लायनो इसोरखो सिख्लाफोरखौ मादिखौ नायो नोङो प्रमद गासिखौबो नायो थारमाने आन्दायग्रासो बियो नै बेमपाथि आवलाफोर Pagdangnya. Tahu mana kayak tap? Yang pasti penuh benda nih. Sistem kebelak sampai jenga. Mosan sampai. Dayo, दिनैहाय next day लायदे ओमफ्राय मैयाहाय हिन्जाव लागोआव हिन्जाव लायदोंमोन दिनै फुवानियाव आरोना स' थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना नै अरेन्ज गाननानै थांखाबाय आरोना गासिबो मोदानोजोबो जि जोंखादों माने ओंखारबाय थांसै दायो बिदिब्ला आंजों लोगोसे फैबाय थादो भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरोना नोंथांमोनाबो दायो पुरा रेडि जानानै नै बुनुदों आंजों थांबाय थानोसै आरोना माने बे ससेनिफ्राय जोङो माने सानैजोंल' जालांखायो आरोना ओमफ्राय बे ससेयाव आरो माखासेखौ लोगो मोनसिगोन ओमफ्राय आरो माखासे सफायाखै दायो जों सानैजोंनो थांना लाग्रोनोसै ओमफ्राय दायो लामायाव सोरखौ लोगो मोननोसै आरोना स' थांबाय थानोसै पुरा रेडि जाबाय दख'ना गाननानैहाय आरो मेङो दख'ना गानबाबो थाबायलांनानै जा गोजानना माने टाउनावसो माने बांद्राय गोजान नङा 2 किल'मिटारानो जाखागोन आरोना इसेयाथ' गोजानखा ओमफ्रायो थांबाय थानोसै आरोना नोंथांमोननो जे हायो दिनैनि ब्लगखौबो देखायलांबाय थानोसै आरोना दिनैहाय फालागाव लायरे स' रिसेपसनल'सो लायरे दिनैहाय मैयानो गासै हाबानि माबाफोरा जानानै थांजोब्बाय स' नायलांबाय थादो आरोना आनैमोनखौबो लोगो मोनबाय नै बिस्रा इउनिफर्म दख'ना गानना हायदों मालाय नै आरो इथिंबो गिर जाजोब्बायनो थांगासिनो आरोना नै आनैमोनखौ फुरा लोगो मोनजोब्बाय जमानो थांबाय थानोसै थाबायनानै हौवा लागोनि दिनै बिदिलाय मा थांलाबायनो दालाय दासो सिट जाथ'दो nusralah mansipurkana gahaya ada labra salak dia mau
mingdeng. Danai mie nang sebentar lah. Wah, benar sensan dulu nih. Operasi kau udah bahaya. Benar sensan benar. Baik sih sekarang di sana. Hah? Pribadi haladam kau dengar nah, mana yang kameran dengan sengem, dado sensi dengan dengar nah. Randra nih Randra Prazasli Rana ubar lu beri nazar di situ. Maya. Dia hijau lagi